बे समाव बर' हारिनि गेजेराव हा सिमा बारायनाय आरो सोसननाय जेंनाखौ लानानै गोबां सावरायथाय सोलिगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा नब्लाङाव दुलाराय बर' फरायसा आफादा हा सिमा बारायनाय आरो सोसननाय जेंनाखौ लानानै सानसेनि हाबाफारि बायदियै सावरायमेल खुंफुंदों। सावरायमेलाव गोबां बर' समाजनि मेलेमजिबि बिथांमोनहा बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि बिथां दिपेन बर'आ सावरायमेलनि गेजेरजोंबो बिटिआर हालाम एबा आसामनि ट्राइबेल ब्लक ओनसोलफोराव ट्राइबेलफोरनि हानि मोनथायनि थाखाय संरैखा दं होनना बुंथिदों आरो मोनथायखौ मावफुंना होनो थाखाय सरकारनिसिम गोख्रों दाबि दैखांदों। मोनथाय गैयै सुबुंनो ट्राइबेल ब्लक ओनसोलफोराव हानि फोरमान बिलाइ खालामना होनायखौ बन्द खालामनांगौ होनना आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनाव दाबि दैखांदों आरो हा थानानैबो हानि फोरमान बिलाइ गैयै ट्राइबेल सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ होनो हा गैयैफोरनो हानि राहा खालामनो थाखाय बिटिआर सरकारजों थाबैनो सावरायगोन होनना बुंथिदों। लोगोसे गामि गामि थांनानै हानि फोरमान बिलाइ खालामनाय, बायनाय फाननायनि फोरमान बिलाइ खालामनाय बायदिनि सायाव रायजो राजा बिथांमोननिसिम फोसावथाय हैगोन होनना बुंथिदों। शिक्षिदलनि सिङांनि बाथ्रायानो जा बा आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि बाथ्रायानो जा बेलेन्ड ब्लकआव एनक्रचमेन्टआ दङ आरो हिउज एनक्रचमेन्ट जानायनि थाखायनो पिआइएल होनाय जादों आरो बेयाव प्रद्युत बरा जरहाटनि सासे बेक्तिया पिआइएल होदों। गुबुन गुबुन समाव बिटिआर ओनसोल बिटिसि ओनसोलनिफ्रायबो पिआइएल होनाय जादों आरो बे पिआइएलआव नि माने भार्डिक्ट हिसाबै गुवाहाटी हाइकर्टआ स्ट्रंलि बे इलिगेल एनक्रचारफोरखौ एभिक्सन खालामनायनि बाथ्राखौ बुंदों आरो एभिक्सन खालामनायनि जि दायित्व रेसपन्सिबिलिटिया जाबाय आसाम सरकारनि डिसि आरो ल' एन्ड अर्डार हिसाबै एसपि माने पुलिस प्रशासन आरो सिभिल एडमिनिस्ट्रेसना जइन्ट इनिसिएटिभआव जि एरियायाव इलिगेल एनक्रचमेन्ट जादों बे एरियाखौ एभिक्सन खालामनायनि बिथांमोननियाव रेसपन्सिबिलिटि दङ, बिबान दङ। दा बे खामानिखौ आसाम सरकारा मावफुंनानै होनांगौ। न' डाउट बिटिआर ओनसोलनि एडमिनिस्ट्रेसना काउन्सिलनि एडमिनिस्ट्रेसना दानि बा सिगांनि जिखिनि सरकार दङमोन बे सरकारनियाव दङब्लाबो बिनि फुल रेसपन्सिबिलिटिया फुल ल' एन्ड अर्डार आरो सिभिल एडमिनिस्ट्रेसना जिहेतु आसाम सरकारनि आखायाव दङ आरो बे बिथिंखौ नोजोर बोनानै बिटिआर काउन्सिला आसाम सरकारखौ नारसिननो हायो। जोंनि मिथिनायाव जोंनि बुजिनायाव काउन्सिलनि फारसेनिफ्राय आसाम सरकारखौ माखासे समाव माने पारसु खालामनाय जादों बे मेटारफोरखौ लानानै। दा दुलाराय बर' फरायसा आफादाबो आसाम सरकारखौ जों दाबि दैखांदों। सिसिट'आनि मिटिङाव ट्राइबेल संघनि मिटिङावबो दाबि दैखांदों। दा बेखायनो जों खावलायगोन गुर'खुथियाव जेरै बरसलायाव आसामनि गुबुन गुबुन पार्टआव जेरैबायदि एभिक्सन जादों दा बेखायनो बेलेन्ड ब्लकआव एनक्रच जानाय सुबुंफोरखौ आसाम सरकारा सिभिल एडमिनिस्ट्रेसन आरो पुलिस प्रशासननि मददजों आरो काउन्सिलनि मददजों एभिक्सन खालामनांगौ होननानै जों दाबि दैखाङो आरो बे बेलायाव मोनसे बिथिंखौबो नोजोर होनो गोनां जेब्ला एभिक्सन जायो जेब्ला जोङो ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव इलिगेल एनक्रचारफोरखौ एभिक्सन खालामनांगौ होननानै जोङो बुङो उल्था फारसेथिङै फरेस्ट एरियायाव जोङो रायजो जानाय आरो बर' आरो ट्राइबेलानो माखासे सरकारि हायाव जुग जुग बोसोरनिफ्राय दखल खालामनानै रायजो जाबोदों। बे हाया बिसोरनि, नाथाय बिथांमोननो सरकारि भाबै बेखौ एलटमेन्ट सेटेलमेन्ट होनाय जायाखै आरो एलटमेन्ट सेटेलमेन्ट मोनैनि थाखाय सरकारा बिथांमोनखौबो जोंनि सन अफ दा सयेल आरो इन्डिजिनियास मानसिखौबो अबैध दखलकारि बा बेदखलकारि होननानै बिथांमोना सानो आरो बेबायदियैनो माखासे ओनसोलावबो ट्राइबेल मानसिनि सायाव एभिक्सना जाबोदों आरो बे जायोब्लानो जोंनि मानसिफोरनि सायाव उल्था रिएक्सन जायो। दा बेखायनो जोङो स्पष्ट भाबै सरकारखौ बुंदों फरेस्ट एरियायाव थानाय जेसेबां जोंनि माने ट्राइबेल आरो बर' सुबुंफोर दङ फार्स्ट बिथांमोननो फरेस्ट राइट एक्ट 2006 आयेन बायदियै अधिकार होनांगौ आरो हानि अधिकारखौ मोननांगौ आरो 2 नम्बर बाथ्राया जाहैबाय जे खासलेण्ड ग्रेजिंलेण्ड वाटार बडि सरकारि हा जुग जुग बोसोर जेराव ट्राइबेल आरो बर'फ्रा रायजो जानानै दङ बे हाखौ सरकारा सेटेलमेन्ट आरो एलटमेन्ट होनांगौ। बेयाव उच्चेद खालामनाय एभिक्सन खालामनायनि कुनु सरकारनियाव राइट गैया आरो फरेस्ट राइट एक्टआव आयेन बायदियै हा होनाय आरो सरकारि हायाव जाय बर' आरो ट्राइबेलफ्रा जुग जुग बोसोर रायजो जानानै दङ बिथांमोननो अधिकार होनायनि उनावसो सरकारा उननि माने समाव माखासे स्टेपखौ माने माबायदि लायो बे बिथांमोननि बाथ्रा। खिन्थु जोंनि फार्स्ट आरो फरमस्ट आपिला जाबाय फरेस्ट राइट एक्ट बायदियै हानि सत्त होनांगौ फरेस्ट सत्त आरो सरकारि हायाव थानाय बर' आरो ट्राइबेलफोरनो हानि अधिकारखौ होनांगौ। बेयाव कुनु एभिक्सननि बाथ्रा फैया। एभिक्सननि जोंनि दाबिया बेल'
जे ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव जायफ्रा अबैध भाबै बे दखल खालामनानै दङ 4 लाखआनो जा 10 लाखआनो जा 20 लाखआनो जा बिथांमोननि सायाव स्पेशल मोनसे इनिशिएटिभ पेकेजनि गेजेरजों एभिक्सन ड्राइभआ गोख्रैनो जानांगौ बे जोंनि दाबि। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।